जतन खुलुमबाय खा ते हामजाकमुं ते चिबाय ते बिसिकतानो जतन काम खरं तमाय थों दिनै फेसबुक लाइभ फाइमानि रिजन बेलाय नांकुकमानि बेलाय इम्पोर्टेन्ट नरक जतन साइमनो मिया लास्ट डेट स्टेट लेवल बुशु फेस्टिवल ऑर्गेनाइज बाय त्रिपुरा चुबलाय बुथुनिंगै मियावा पाइथाक प्रोग्राम तमनि जलियावा आ जागा बुबाग्रा नगरेंगै फाइसपनाय नगरा अकरा मिया बुबाग्रा अलरेडी राजबारिनि बो फाइका राजबारिनि फायै ओमफुर हेकेबाले हदानि प्रोग्राम ओमपी बाय ओमफुरनि कसारो आ जागा प्रोग्राम खाइबैयै बकरु फाइना कक तंगनि इंगे फाइका फाइमानि परे ओमपुरनि हदा प्रोग्राम हापका मुम दिनि उद्बोधन निजे मुम रसजनाय केनेल तो सबाय खा केनेल खाइबाय खा ए परे बुबाग्रा खुद नर जतन साइमनो बुबाग्रानि आसक सरी हामथाया बोलते आसक अलवेज काहाम आसक तंगया अनसमय बिनि प्रेसार तंगो बा यूरिक प्रॉब्लम कमा तंगो बट मिया हदानि प्रोग्राम फाइमानि बागै फायै आ जागाव तामनाय जातिर सकबाय खांकेनो आचुखा आचुक बायै आरो सपति बासन्दखा बिन परे बरंगराम चिनि एमडीसी सार दासक बो स्पीच खांगे बिनि स्पीच पाइखाना बुबाग्रा लगिनो माथांखा रेस्ट रूम तामनि बागै रिजन एकतानो ब आ हदानि प्रोग्राम स्पीच रिमेले बासन रिमेले कक्सि साइमालिया ब डाइरेक्ट रेस्ट खाने माथांखा ताम बागै बिनि हाई प्रेसार दे बिनि सरी एमन हाई प्रेसार का पर ओवर बन बागै ब डॉक्टर नाहाका कस्टमर डॉक्टर नाहार बाय जत चनाखा 2 घंटा रेस्ट खारिका हाइपेन बिनि हाई प्रेसार कमिया ने करू फाने कक तमनि बिनि प्रेसार बारिमान बागै कारण बर सरी पारफेक्ट से जितु थांमानाय बिले ना इनके करबुगो मिया जलियो फाने खूब चेष्टा खाका बुबाग्रा बाट बिनि सरी हामियानि बागै ब हरनि मिया हर कुथुमानो अलमोस्ट 11:30 रम खाना टेप्स लाइखाना आफ्रो बथाङै हरनि 2टा 2:30 सगै खानोगो राजबारियाव खूब रेस्ट कष्ट खायमा थाङा हांके जों नगौ मियाव काइसा हर आचुक तो एकता रकना काइसा त्रिपुरा न्यूज 8 नि अनार बरम गोनां दारा जे त्रिपुरा नां कुशन सोंना मुसंगो नों निजे मिया त्रिपुरा चुबला बुथु तंगो आं निजे त्रिपुरा चुबला बुथु मिया तंगो इनके किन ऑर्गेनाइज काहाम न चलि तंगो काहाम नंगुइ तंगो सक्सेस खाचिन ऑर्गेनाइज खाइमानि त्रिपुरा चुबथुरा खाइमानि फियाबा तामने बागै तिनि बबिनि न्यूज बुबाग्रा न एमन बेबो सागा जे हदानि प्रोग्राम थांगoi त्रिपुरा चुबथुरा प्रोग्राम बयकट खाइरु बा बयकट खाइका आबगे जत त्रिपुरा जाति रक जत माने वाना जाखाइता बाट बुबाग्रा त्रिपुरा देरमाया बेले जतन हामजागो फिया नों त्रिपुरा न्यूज 8 से जे ओनर मालिक बरमन दाराजेस नों निजे से त्रिपुरा सांग हांके नों तान बागे अ मतके पॉलिसिस नाम नों से डिवाइड पॉलिसिस नाम त्रिपुरा सानो तास नाम दि म चाया नों तान बागे चाया हांके नाइदि बरक मनु सुंगै तब अनिस समय 2टा 3टा प्रोग्राम तंगो काइसा प्रोग्राम जदि प्रोग्राम खाइते खाइते सरि हामियां थाका हांके बते काइसा प्रोग्राम बागे अटेन्ड खाइनैबा तार माने बरम गनां राजेश त्रिपुरा सार आं सार होननाय न नों जे त्रिपुरा न्यूज 8 निजे नों बेबे सिका ते तम बुबाग्रा त्रिपुरा न्यूज 8 भारत न्यूज खम्बागसे बुबाग्रा सा नाटक शुरू खाइगाफु मकोनो ककंखा नाकि नों त्रिपुरा न्यूज 8 नाकि नों बुइनि दालालियो तंगो त्रिपुरा न्यूज 8 नि मालिक नाकि नों बुइनि नेशनल पार्टी नि दालालियो द तंग नों जे मिया बुबाग्रा अलरेडी फाइजाक बिनि सरी सा खामिया बागैसे ब रेस खेका हाइपन ब किफिल मा थांखा सामनि बागै बिनि सरी से हामियां बा मा किफिल सिनाय बिलेना इनका माने से त्रिपुरा न्यूज 8 से उल्टा फुल्टा न्यूज सुइ से जेमन जाति बे जाति ना डिवाइड खाइनाय खा नाले बिन न्यूज ले नों बुसु मेलानि टिसिबि नि बुसु फेस्टिवल नि आ जागाव चिफ गेस्ट हिसाबै बुबाग्रा फाइन कक्ता माने अर फायावै हदान प्रोग्राम थांगो अमतके सियो बट हदान प्रोग्राम थांगां हदा प्रोग्राम थांजा ठीक नो बुबाग्रा हदा प्रोग्राम थाजे ब कामके अटेन्ड खाइमालिया अटेन्ड खाइमा तमा बासन स्पीच रिमेलिया बस अरन चीफ गेस्ट बस बासन न नांगुलिना
bos speech ran angle bos speech se rimale ya yakari mathanga yakari wase be restroom mathanga te direct doctor to nai jage horni for 3 to 4 hours rest khaye direct thangka nuyung mi horni 2:35 to 39 minute sogoyo rajbariwo nke যদি সে নং যে সামান মতে তামা হদানাকে হামজাগো তিপ্রা চুবলাতনে হামজাই অকক সাইকেল নংবা তারপরে পুরা নং জাতিগত খাইনাই দङ জাগাবो बुबाग्रा जतन हामजागो बुबाग्रा मिया हदानि प्रोग्राम फाइमा सासे बासन सिरिमानिया बरम गाना बिकास जेबरमा मिनिस्टार दङ बनबो सोंनि दिबेना आसकनो आंते कोनो कक सालिया फियाबा तिप्रा न्यूज 8 नि अनार बरमदा राजेश नैमानो नों केबो नेशनल पार्टी नि चुक्लियो दङ हाइसे किन्तु बुबाग्रानि थानचानि मारिनो तिप्रासन बजतन हामजागो मिया फाइकामु 100% फाइकामु मिया फाउलि राजबारि नंखरि फाइजाक्सि आरो हदावा खिचा स्पिच दिबे हेंके यां करबो सपायनाय 7टा दिगो अमते टाइम दंमानि फियाबा बिन आरस बो स्पिच मिया आरानि मिसे बो डाइरेक्ट रेस्ट रूम खाइसे बो माथांगा फिरगय तार माने अनेक वानसु दे हाइसे आसन कक सानाय तिनि तिप्रा सानि बागै बुबा दंगो आ तिप्रा चुबला बुथुनि जत अर्गानाइज खाने जत न बहाइनो ठीक दंगो बरबो जत न साइमनो ओनली तिप्रा न्यूज 8 नि अनार बरमन दाराजेस नों निजे सिटिदि दे सियां ना सिउइ दे नों अमाताके जिन बरन खयरानि खाने बागै जाति बेतिनि डिबेट खाने बागै नों मते पलिसि खागा बां साइमिया बाट नों नेशनल पार्टी नि चुगलि दोंखाबा बां साइमिया बाट नों केबनि दालालि दोंखाबा बां साइमिया आं खोनावो ते नुखा नों तो जेलाव हाबजाफु नुक माने बाट आं अमरक सना सानथाया इदिस योर पर्सनल मैटर बाट नों बुबागन बागै जे बेबेन मिया तिप्रा न्यूज 8 जे हर हाइलाइट खेगा नेगेटिव बाबे जातिगत खाने बागै बाट इट्स नॉट गुड फॉर आवर कम्युनिटी जतना हामबाय आबन्ति नों दातिनो ताम खाइने खाइदि नों माबदे साननाय ना ताम साननाय नि इच्छा बाट नों अमते खाइमेले बेले चालिया अमने जों कन्डेम खायो तिप्रा न्यूज 8 अनार न आं बेले जाजागलि याबनो खुद तामागा आंनि सागि दङ दफनाय नों बुसु खायका आं साइमनो आं बुसु खायका नों साइमनो बाट निनि म पुरा नेगेटिभ मांसि बुबारा कन नों केबनो खागिया आसु नों थों अकक सनबाय फायो काइसा बरक मुनिसिनो बुबागारानो खायरक मुं हामजाक मुं बुबागारा परफेक्ट सरि काम दङ बजु तुंनाय बिले बुबाग्रा हदानि प्रोग्राम थांपासिबो बासन सिरिमालया बासन दियासिबो मा थांका था सरि हामियानि बागै गे वानसु नगरे नों बागे न जागबा हदान सिमि हामजागो एपरेनि नि तिब्ला जुबता हामजाखो नों अबताके डिबेट खायनायबा नों तिब्ला सुदे नमता बागे डिबेट खायनायबा नों जेसिबो डिबेट खायनाय दि तिब्ला चुलबुथिनि जत बरक साइमनो आंनि जेबो साइमनो हतबा नों केबनि पलिसि दङ हाइसि सुजाकक डाइरेक्ट हाइसि आं सुजाकक नों करबोगा तिप्रा जुबलावथ और जागा एंट्री खायनायनि सिगां बिनि सिगां नों तामना तो खायखाबा आंनि जे साइमनो आं अपकक सालिया आसुनो जतना फेजु लाइबो आं फाइमानि मन रिजन्स बुबागारान दातिनि बिनि मिया हाई प्रेशर बिनि 195 इंजाक 195 ओब्लिक्स 120 बेले हाई प्रेशर तंग बुबागारानि आबागै डॉक्टर बन पूरा टोटल रेस्ट खाइदिन छावो 2 घन्टा रेस्ट खायका ओनली 2 पॉइंट्स कमियो बुबागारानि हाई प्रेशर सुवान सुनाय दे आसुनो আর নরং যতন কবগনাই মতাহাই নেগেটিভ কক সানাই রংনি মতাই হামিয়াচিন দফা দফা সাকাंनाय কমা নিউজ পংथों नेटा पংथों মতাই লগিতার দে যত थानसानि लामो दफान लगै तिब्रा जुबलथों हदांथों निनि हजागिरिंथों निनि कलइं समाज जत चुं दफान समाज थानसामा तंनाय अवश्य मुइतो नरंदि আর যতन न काहाम क्रम तंबागै बुसुबास पालवै जों काहाम खे वालाय सुलाय करिके जतन तेबिसा जों काहाम के तंगै तिन दफान बागै वानसुइ थांलायानो जोंनि कमिटिनि गाहाम खाइस तांलायानो जत हामबाय ते खुलुमबायखा आरो आंनि जतन बुबागारन मनरक सुरिबायथिं बुबागारा स्ट्रं थंतेबो आरो मन सानाय मताहाय निउज रगनो जों इग्नोर माखानाय मताहाय चिनबे गाहामया नर बास्तब न नायदि कुबुइनो लगिरि दि हाइसे जदि आं जदि चेरा कक्साका आनो लगितार दि किनु कुबुइनो से लगिरि दि हाइसे जतन हामबाय खुलुमबायखा